लोगोफोर भिडिअ खालामनाया बिराद गोबावसै दिनै भिडिअ खालामनो आखायाव लाबाय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय नैबे दाउ कल्फ्रि दालि जहल मैद्रु एवनाय बेजों देखायनो आखायाव लाबाय नायलांबाय थादों नोंथांमोनहा orang nak kamu nih baby kanu dali lah dali Di mana? Dali ya. Dali, kunci ya.
ओंखाम दालि Nggak. नाङा Kan aku dulu. आं संनाय बिराद गोथाव जादों हेलौ लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि